बाला अन्थाइ सेरेबफोरखौ बुंदों आरोखि ना आङो माने कन्ट्रेक्टर सेरेबफोरखौबोहाय बुंदों माने गासिबो कन्ट्रेक्टरफोरानो बा गासिबो मावफाग्राफोरानो मोदोमाव नांनो नाङा आरोना मानो होनोब्ला जाय मानसिया आं दा बुंगोन खोथा बेफोरबायदि बिसोरसो मोदोमाव नांगोन आरो बिसोरसो माने मोदोमाव नांग्राफ्रासो सिरि थायो दै किसुमाना ओमफ्राय मोदोमाव नाङैफोरासो ज्राव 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 बुङो ओमफ्राय अबेबा समावहाय मोदोमाव नांग्राफ्रा ज्राव ज्राव बुङो अबेबा समावहाय मोदोमाव नाङैफ्रा सिरि थायो बेफोरबायदि जायो आरोना गासिबो खोथायावनो लोगोफोर आङो बुंनोसै माने बे जाय आं दहायनो होनखाबायना जाय कन्ट्रेक्टरफोरजों मावफाग्रा बाला अन्थाइ सेरेबफोर आं बेफोरखौ बुंनो नागिरदों माने जै फैसा एसे जाबायना गावसिनि गोलोमदै बार अखा सान्दुङाव खस्थ' खालामनाय फैसाफोरखौ मोननानै जुदि नोंनि आखायाव बा आंनि आखायाव एसे फैसाया जुदि जमा जायो होनबा मा खालामो बिसोरो मिथिगौ लोगोफोर हिनजावसा सिख्लाफोर गथ'साफोरखौहाय थाखाजों लफायनानै बिसोरखौ रुम भारा दोननानै बिसोरखौ बाहायो मा होननानै बाहायो हिनजाव गैया हिनजाव हाबा लाथ'वाखै उनावहाय लागोन मागोन इफोरबायदि होननानै बुरखायनानै दोननानै बिसोरखौ भारा दोननानै दोनो आरोखि ना बिसोर हिनजावफोरखौहाय माने गावस्रा बाहायनो थाखाय ओमफ्राय बिसोरनि बिसिफोरखौ मा खालामनानै बिसोर थगायनानै दोनो मिथिगौना दखना गोदान जानाय लोंनाय गाननाय जोमनाय जेनिबो प्रब्लेम गैयै खालामनानै दोनो आरोना गावनि बिसिफोरखौहाय बिसोरो बेबायदि मानसिफोर आरोना ओमफ्राय जै सम जागोन जाय हिनजावफोरखौ रुम दोनदों बिसोरखौहाय सेराव थांनानै थाखा गाज्रावना हैगोन माने लोगोफोर आं बेफोरबायदि खोथाखौ मायाव मोनथिदों होनबा अनेक मोजां गाज्रि बयहाबो लोगो थायो आरोना ओंखायनो माने लोगोफोरा लोगोखा गाज्रिबाबो मोजांबाबो हाजारखि गाज्रि लोगोफोरबाबो मालाबा सोरबा सासेनो गावनि दुखु सुखु मावनाय मा मावदों मा मावाखै बेफोरखौ फोरमायग्रा लोगोफोरबो अनेक थायो बयनिबो जिउआवहाय खिबाजानि नोंसिनाबो दं खिबाजानि आंनाबो दङ लोगोफोर बे खोथाखौ आं मोनथिबाय नालाय आङो बुंबाय माने बयबो कन्ट्रेक्टरफ्रा दुखु मोननो नाङा आरोखि ना आं जे खोथाखौ खोनादों आं जे मेगनजों नुदों आङो जेखौ मोनथिदों खोनादों आं बेखौसो होनदों आरोखि ना ओमफ्राय मोनसे खोथाया बेनोबावखि बिसोरबायदि मानसियाथ' बेफोरबायदि थाखा होयै होयै लफायबाय नालाय जेब्लानाखि लास्टावहाय हिनजावफ्रा एसे आन्दाज मोनो गाव गावनि हौवाफोरखौ होमब्ला बिसिनि बिसिफ्रा मा खालामगोन मिथिगौ हिनजावनि रुमाव थांनानै हिनजावखौ ओरैबायदि रायहैगोन बुहैगोन गाज्रि भाषा होननानै रायगोन बिसि गोनांखा फिसा गोनांखाखौ मोनथिनानैबो हौवा बरायनानै लाग्रा नों बैथालि बाजारि होननानैहाय रायहैगोन आरोना बिसोरबायदि हिनजावखौ थ' लोगोफोर नोंसिनि फिसायफोरानो मिथिगौना हाबा जायाखै लाथ'वाखै होननानै थगायनानै बे उन्दै हिनजावसाफोरखौ लफायनानै थगायनानै दोनग्राफोर गावबा गावनि बिसिफ्रा गावबा गावनि फिसायखौ एसे थाल ला नोंखौ जै अनब्रेनाय देखायदों किसुमानियाथ' सैबावा किसुमानियाथ' अनफ्लानानै बुरखायनानै दोनो आरोना जाहाथे गाव बाहेरायावहाय इन्जय खालामनो मोननायनि बेफोरबायदि आरो ओमफ्राय नोंसोरा दा आंखौसो बेफोरबायदि गाहा जानायखाय मानायखाय आंखौसो बेफोरबायदि होनदोलायब्रा आंथ' मोनथिखाथारनाय ना नाम बुंनो गोसो जाबा नाम खारि नाम लायै लायै बुंनो हाबावो आङो बिसिफोरखौबो सिनायो फिसायफोरखौबो सिनायो हिनजावफोरखौबो सिनायजोबो आं गासिखौबो गोसो जाबा नाम लायै लायै बुंनो हायो आं मिथिबाय खिन्थु आङो बुङा आं बेफोरबायदि मालायखौ फाननानै जाग्राबो नङा मिथिबायना ओमफ्राय ओरैबायदि होनग्रा हौवाफोरबो दङ माने हौवाफोर माने बोरायफोरसो होनांसिगोन बिसोरखौ आदैमोन बा आयंमोनसो जागोन सोमोन्दोआवहाय खामानि नागिरना होगोन खामानि रायलायनानै होगोन बा बबेहायबा प्राइभेट हस्पिटालफ्राव बहाबाफोर प्राइभेट कम्पानिफ्राव बा माबा मोनसे जब आङो रायलायना होगोन होननानै बुंनोसै बिनि उनाव मा होनो आंजों ओरैबायदियाव बेरायनो थु होननाय माने साननानै लाखादो नोङो बिनि बुंनाय रायनानै आलदाखा मिथिबायना माने बिसोरजोंहाय खामानि रायलायना होनायनि बा माबा मोनसे माबाना होनायनि गावसोरजों उन्दुनांगौ आरोखि ना हटेलफ्राव थांनानै थाहैनानै उन्दुनांगौ आरोना गावसोरजोंहाय लोगोफोर बेफोरबायदि मानसिनाबो बेफोरबायदि हौवाफोरनाबो मा फिसाजोफोरानो गिदिर गोनांखा फिसालाफ्रानो गिदिर गोनांखा बेफोरबायदि बोरायसा देख्रेबफ्रासो ओरैबायदि लब जायो आरोखि ना हेलो सनाफोर बाह मा एसे समायना जोंनि बर' हारिनि मोजां लाक्जारि गारि लानानै गिदिंग्रा सानै साथाम आइजोफोर दंना 40 लाख 50 लाख फैसा दाबिग्रा हिनजावफोर बिसिनाव ओरैबायदि गें दं जाहैदों दाथ' मोनसे गेंखौ हमखाबाय राकेश ब्रह्म बिथाङाथ' थैनानै थांबाय सोरगोआव मोजाङै थाहैथोंसै बिथाङा हिनजाव बिजि फिसाखौथ' आलाय सिलाय खालामना थांखाबायानोसै बरनाम खालामना थांबाय दुनियाव गावबो थैबाय खायांखार
भयंकर भाइराल खालामनानै थांबाय दा जिन्दगि लाइफआव बरबाद जोंनो उन्दुनो सुखुलायो दुनिया पाब्लिकनि मानसिफोरा उन्दुनो सुखुलायो ओरैबायदि गाज्रि गाज्रि हिनजाव आरो बेसेबां फन रायलायनाय भाइराल जानाय हिनजावफोरखौ मानो ओरैनो दोनदों बेफोरबायदिनो हौवाफ्रा मा खालामनानै दङ मा खालामना दं बिसोरजों आरो मोनसे गुवाहाटियाव गें दंबावो जाहैदों सनाफोर बे गेंआ सानसे समाव ओरैबायदि सासे बान्दा जोंनि बर' यां सेंग्रा सासे बर' हारिनि थाखाय खामानि मावग्रामोन बिनिफ्राय फैसा थाखा लुथिनानैहाय एकदमबारे बिसोरो मा खालामदों जाहैदों एकदम अजाफोरनिफ्राय थाबिस लायै लायैसो बिसोरो मानसिफोरखौ बावला खालामो जाहैदों थाखा फैसा दाबि जाहैदों माने बेखौ गारनोनो हाया बिनिफ्राय बोख्ल'जोबनासो गारगोन माने बेबायदि थाबिस लायै लायै माने बिसोर खामानि मावगासिनो दं गुवाहाटियाव साब्रै साबा 10 जनसो दङ गें माने सिख्ला फानग्रा गावसोरो बे खामानियाव थाङा माने सिख्लाफोरखौ लेंहर माने फैसा खामायहैयो गावसोरबो लायो आरो बबे हटेलाव थांनांगौ बबे हटेलाव थांनाङा माने बिसोरो गासिबो सामलायबाय थायो जाहैदों फनजोंनो होमबा डेन्जार बिसोरो आं बिसोरखौ बिराद मोजां मानसि सानोमोन ओरैबायदि कमेन्ट खालामोमोन ओरैबायदि नायोमोन बिसोरनि गाननाय जोमनाय टेलेन्ट बाहेराव बिदेशाव थांनाय गिदिंनाय गारि गुरा लानानै गिदिंनाय बिसोरनि लाक्जारियानो बेलेग जोंनि बर' हारियावबो बेफोरबायदि मोजां जाबाय सानदोंमोन नाथाय बिसोरो एक नम्बर गाज्रि मानसिसो माने आङो बेफोरबायदि होननानै सानफेराखैमोन बे सासे हिनजावाथ' बै थाखा थगायनानै लुथिजोबनानै दा सिलचरनि अफिसार पुलिस इन्सपेक्टर बोरायजोंसो दा थायो जाहैदों बोराय हाथाय गलायनोसै थाखा फैसायालाय मा थाखा फैसा थायोबा बोराय हाथाय गनायानो जाथों लाखागोन मानो होनबा थैना थांगोन गोदान मोनलायगोन ना मानसिनि खाफालाव सोरनाव जायो सोरनाव जाया दुखु लाइफआवहाय बिसिनि गाननाय जोमनायखौ नाय इसिबां अयथासार नोंसोरो जोंखौसो बर' हारि फानग्रा जों बर' हारिखौ फानाखै जोंनि लाइफआव दुखु जादोंमोन सुखु जादोंमोन जोङो जेरै दं आथिङाव गाबथानानै गसंनानै जाबाय दं जों ओरै फाल्थु जायाखै दिनैसिमबो रावबो बुंनो हानाय नङा जोंफोरखौ फाल्थु जादों होननानै नायदो गुवाहाटियावबो गें दं माहाजोन मालदार नोंसोरबो हौवाफ्राथ' दागो थाया हिनजावफ्रासो थायो भाइराल खालामना होगोन बिसोरखौबो बारा गोबाव गैला हमजासिगोन बिसोरबो